हेल' लोगोफोर माबोरै दं बयबो मोजाङै दंना जोंबो मोजाङै दं ओमफ्राय लोगोफोर मासे गरम ओरैबायदि गरम नै सान्दुंआनो मोदानजोबो ओमफ्राय नै बिमा फिसा गलनि लोंलाबबाय ओमफ्राय नै माबा जानाय मा होनो बरफ जानाय आरो ओमफ्राय सान्दुंआ ओरैबायदि नै ओरैबायदि सान्दुं लोगोफोर अयथासार सान्दुं ओमफ्राय नै जोंहा हाथाय सानानै नै स्कुलाव थानो हादिया नायलायखो हाथाय साग्राखो स्कुलनिफ्रायनो फैफिनबाय मेथाइ जाग्रा ओमफ्राय र' आं लोंग्रोनि बरफखाना सोमब्र'नाङा बारा मोनजानो ओमफ्राय लोगोफोर जि गरम जादों आयु ओमफ्राय गस्ला सुनो नागिरदों आङो गस्ला मैयानि आलासि जानाय मानाय ओमफ्राय कम्बलल' सुनो नागिरदों माला रानगोन मिथिला आरो ओमफ्राय दा सुथानोसै आं मोजां हाथाय साजानो बुरबक थान्दा गोदै जाबावसो साजाबा मिथिया आरो दे आङो साजायो ना मायो ओमफ्राय दा जि लानो नागिरदों नै हायाव गारसोमना दोनदों आरोना सुनो गोनांखौ फुरा जायाखै फुरा नै बिदि गारसोमना दोनदों आरो आंना सुनो गोनांखौ आलासि जानानै मानानै ओरैबायदि अबस्था खाराब जाजोबना दं लोगोफोर आलासि जानाय हदायबो आलासि जानानैनो दिन थांजोबसै आलासि जायै खर'फोरानो टिं टिं टां टां पेटें पाटां साजोब्बाय आरोना लोगोफोर ओरैबायदि खस्थ' मोननानै दङ आलासि जायै माने आलासि जानायानो जानाय जागासिनो आरोना आलासि जानाय माने बिदिनो मैयाथ' दहासो जानो थांदोंमोन गहपुराव लोगोफोर फुंसे सानसे गारि गाखोबाय आरो दाखालिफोर धेमाजियाव सानसे गारि गाखोबाय खर'आनो नै बेयाव साबाय दं आंना नैथ' मालाय मोजांसो मोनो इयैहाया जेबो प्रब्लेम गैया इया गाखोबाबो अयभासखासो नालाय ओमफ्राय दा हाजि सादों ओमफ्राय खामानिबो मावनो बादों मादों फुंनि ओंखाम जानायखौनो सुलाखै फिसाजोखौ स्कुलाव दोनहैबाय हाथाय सानानै फैफाफिनबाय ओमफ्राय मा जाखो बियो फैफाफिनबाय ओमफ्राय दा जानानै बेखिनि जिखौ सुहैसै ओमफ्राय कम्बलबो दोनबावदोंसो लोगोफोर कम्बलबो दंबावोसो बाथरुमावबो बुंफैजोब्बाय नै जि माखाया नै बे कम्बल गांनैखौ सुनानै दोननोसै आरोना लोगोफोर आङो बैसागुआव सुनोनो मोनदिया पुरा अखा गोलैबाय थानानै आं जेबो सुनायानो जाखायाखै ओमफ्राय नै दा बेखौ सुनानै जोबना दोननोसै आं आलाय सिलाय जाथारदों आरो होमबा आं सुबाय थानोसै आरोना लोगोफोर फाइनालि लोगोफोरा आंहा जिखौ सुखांबाय आरोना ओरैबायदि गरम सान्दुंआनो थानो हाला आरोना ओमफ्रायो गरमालाय गरम ओमफ्राय आंना कम्बल सुनाया सायासो नांबाय जायगायानो ओमफ्राय दा सिला मोखाङावसो जि दा सान्दुं नाङो आरोना ओमफ्राय दा माबा मोनसे आइदिया खालामनानै सान्दुंआव लांफैनांसिगोन ओमफ्राय दा आं ओंखाम उखैनाय हामथारलानो लोगोफोर नै थालिर न'निनो आरोना लकेल बारा मोनाखै नै एसे मोननाय ओमफ्राय बेखौनो जानोग्रोनोसै आं लोगोफोर बिराद ओंखाम उखैबाय ओमफ्राय फिसाजोनो होनो होआखै आरोना दहाय हाथाय सानानै जारिबोदों ओमफ्राय थालिर बुस्थु गोदै बुस्थु नाङानो नालाय बेखौ होथ'ला आङो दा जानोसै आरो फैगौआनो खोमा जोंहा जादोंना ओरैबायदि बोथोरानो खालाव खासाव माबायदि मा जागोन मा मागोन थाइजौ गोदै जानो गोसो जासोदां ओमफ्राय ओंखाम उखैबाय नालाय जाबाय आङो दहाय फुङाव थाइसेल' दंमोन ओमफ्राय दा एसे सान्दुंजों एसे मोन्दों ना मादोंथाय नायदोंमोन ओमफ्राय ओंखायनो आं जाना थाथ'नोसै आरो ओंख्रिखौबो माबा ओरैनो गोजाबाबो जानो बायो ओमफ्राय बेदरजोंबाबो बोरैबा मोनजायो ओमफ्राय बेदरजोंबो जानो सुखुवाखै ओंखाम गोजाबाबो जानो सुखुवाखै गोखै गोखादोसो एकदमबारे ओंखाम खमनो मैथाजों ना मोनजानो लुबैयो ओमफ्राय दा नाया हाग्रानि फिथिख्रि ना जानांगौमोन आरोना न'नि लकेलफोरजों गोथाव जाया ओमफ्राय माला मोनजागोन आरो लकेल फिसा नाखौ ओमफ्राय मैथाजों ओरैबायदि मोजां जाबाय लोगोफोर जोंहानि मैथाया ग्रौ जाबाबो जाख'लायनो हाला ओमफ्राय दा नाया मिला माथो खालामनो ओमफ्राय माबायदिनो एम्फौआ बोरै जादोंना नायलायनो एम्फौआनो एम्फौनोबो थोआ एन्जरनोबो थोआ एन्जरा बख्लाजोबनासो दोननो खोमा आरोना ओमफ्राय दा बिराद खामानि दंबावो लोगोफोर आंना बे थालिरखौ जाखांनानै
फुंनि ओंखाम जानायखौनो सुवाखैमोन आं फिसाजो स्कुलाव दोनहैनानै ओमफ्राय दा जिखौ सुदो फैबाय आं कम्बल गिदिर गिदिर ना बेखौ सुखांबा ओमफ्राय दा थोरसि सुनोसै ओमफ्राय जाबोर सावनांगौ लोगोफोर बैसागोनि जाबोरा बिसिबां जाना दं आरो ओरैबायदि जाबोर जाना दङ बेखौ सुग्रोनोसै आरो आं र' सानजौफुनि नै जोंहा ओंखाम जानो रेडि जाबाय लोगोफोर मा ओंख्रि दङ इयो लाइ बिलाहि ओमफ्राय नै इयो फान्थाव मा होनो थुमफ्रुआ आरो ओमफ्राय नै खामथावजोब्बाय आरो ना अरानो बांद्राय थामथामथारमोन ओमफ्राय आं हारसिं जागोन इबो मोनजाया इबो मोनजाया फाइनालि दा जानोसै आरो ना सना ओंखाम जानो लाबाय नै जोंहा एकदमबारे डेन्जार गरमखा नै सान्दुंआबो जिब्रालायदो ओरैबायदि नै ब्रां ब्रांनो दासो जादों बैसागोनि सान्दुंआ ओमफ्राय नै ओंखाम जानो रेडि जाजोबना दं जोंहा मा ओंख्रि नै दाउदै रुदोंमोन ओमफ्राय नै इयो गोदान नालाय नै इदि जाबाय ओमफ्राय नै इयो फान्थाव थुमफ्रु ओमफ्राय आनिया लाव जागोन लाव ओंख्रि जागोन ओमफ्राय नै बिलाहि जोंना मादैनि मानसि जागोन नामा नोङो बैखौ जानाङा बैयो मोजां नङा नैखौ जा फिसाखाय माने फसायाखै आरो इयो बानलुबो गैला ओमफ्राय दा मा जाबावगोन बेखौ जानाङा नोङो ओमफ्राय आं बानलु खाना लायबावनांगौ आंना आथिङानो थाङा जाथारदो बानलु लायनो थांबाय आरोना बिथाङा आरो सान्दुंआ गोसाथार आंना माबा आथिङानो थाबायबाबो जाया जाथारदों मा जाखोथाय मिथिला आंनि नोङो लाव ओंख्रिजों जादो हाथाया दहायसो जारिना लाबोदो जेनेबा सागोननो ओमफ्राय बाबानो बेखौ होबाय मोजांखौ हो बेसेरा होमबा जाबाय थानोसै आरोना लोगोफोर जों सान्दुंआबा इमासे गरम थानोनो हाया हां नै जाना बिथाङा गोलोमफ्रुलायनाय ओंखाम ओंख्रि संबाय लोगोफोर मोनानि संगासिनो मालायनो आलुजों बयलारजों संबाय एसे बोदे आलुआ मोनगोन ना हयग ओमफ्राय दा बिथाङा ओंखामबो फोमोनना दोनबाय हनै खान्थायाव गेस गैया आरोना गेस थाबा गेसाव संगौमोन ओमफ्राय दा तुल लालायना संबाय नै बिथाङा मा थंथ' दादा ओमफ्राय नै बेखौ गाबोन जानो थाखाय दोनबाय आरोना साथामल'सो बिमा फिसा ओमफ्राय दा बिथाङा आं माने मोसानो थांदोंमोन आरोना लोगोफोर मोसानो सिखायदोंमोन ओमफ्राय दानो संबाय थादों ओमफ्राय बिथाङा दिनै बिराद हेल्प खालामबाय आरो आंखौनो ओमफ्राय आं दा जानोसैल' आरोना नैबे बिथांनि संनायखौ माबायदि मोनदों ओंखाम ओंख्रि संनानै बोरैयानो मावनो हायो खिन्थु मावा इयो ओमफ्राय दिनै मावदों आरो गासिखौबो थिखोजोबना दोनदों आरो बिराद एडभान्स नङाबा मोनायालागै दोनोमोन आरोना ओमफ्राय दा दिनै मा गोसो जादोंथाय उल्लु आं माने गासिखौबो मावखाजोबलांदों आरोना सिला लामाबो सिबखालांदो थोरसि खुरै गासिबो जगार संनांगौल' आरो ओमफ्राय गावहा एसे बाजार खालामना बेदरबो लायबाय ओमफ्राय गोलोमलायनाय संबाय आरो ओमफ्राय बिथांनि ओंख्रि संनायखौ जानोसै आरोना जाया आथिं गांखंबो एवखांबावबायसो आथिं गांखंबो नै आङो साखिखांबायानो आं सिरिनो आंनो जायाखै जि गोथाव जादों ओमफ्राय आं जाग्रोबाय आरो दा नोङो इयाव एरबाय थानायावनो ओमफ्राय दा फाइनालि ओंख्रियाबो संबाय ओमफ्राय दा ना ओंख्रिखौबो संगोन नामा माखौ सोलादों ओइ ना ओंख्रिखौबो संगोन नामा आरो सासे बेलेग जाबावगोन आरोना इनोबो बेलेग संनांगौ ओइनो मा होदेरगोन नरसिं भाजि संना होनो माबा लाब्रा ओमफ्राय ओंख्रि जाया बे गोरान जागोन इयो होमबा दे होमबा नों गासिखौबो संजोबदो आरोना दिनैनि ओंख्रि संनाय फालाया नोंनि